आसामनि क'क्राझार लकसभा एसटि बियाबनि बर' कसारि हारिनि एसटि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेना खेबनै एमपि जानाय नबकुमार सरनियाया बे बाराव क'क्राझार एसटि लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनो हायासै। बिथाङा बर' कसारि हारिनि एसटि नङा होनना गौहाटी बिजिरसालिया फोसावनायनि उनाव क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देग्लायबो राभा हारिनि एसटि सुबुं होनना फोरमान बिलाइ होनानै क'क्राझार एसटि लकसभा बियाबनिफ्राय गेलेनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय क'क्राझारनि रिटार्निं अफिसारआ बिथांनि नमिनेसन बिलाइखौ नेवसिगारदोंमोन। बेबादिनो क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिथांनि एमपि जानायनि सिमाङा थुंगियो। नाथाय थेवब्लाबो एमपि जानायनि सिमांखौ बिथाङा नागाराखै। फिन एमपि जानायनि मिजिंजों बिहारनि बाल्मिकि नगर बियाबाव बिसायख'थि गेलेनो नमिनेसन होयो। नमिनेसन होखांनायनि उनाव बिथाङा बाल्मिकि नगर बियाबाव बिसायख'थियारि फोसावनायबो खालामबाय थादों। बेबादिनो बाल्मिकि नगरनि मैखोम आदिबासि थानाय जायगायाव शुक्रबारखालि बिसायख'थियारि फोसावदिंनो थांनायाव एमपि नबकुमार सरनियानि गारिया लामायाव थाबथायो। नबकुमार सरनियाया आसामनिफ्राय थांना बिहारनि बाल्मिकि नगर लकसभा बियाबनिफ्राय देरहानो हागोन ना हाया बेखौ फैगौ 4 जुन खालारावसो मिथिसिगोन। देखिए नवकुमार सरनिया जी का सर का गाड़ी फंस चुका है। इस बालू का रेत है। यहाँ देखिए बहुत देर से परेशान है ये लोग। ऐसा यहाँ का रास्ता है जो गाड़ी लग रहा है कहीं भी डूल सकता है। ये देखिए गाड़ी अभी तक इनका फंस चुका है। ये देखिए उनके साथ साथ बहुत उनके प्रवक्ता लोग परेशान हो चुके हैं। ये देखिए गाड़ी फंस चुका है। देखिए नवकुमार सरनिया जी का सर का गाड़ी फंस चुका है। इस बालू का रेत है। यहाँ देखिए बहुत देर से परेशान है ये लोग। ऐसा यहाँ का रास्ता है जो गाड़ी लग रहा है कहीं भी डूल सकता है। ये देखिए गाड़ी अभी तक इनका फंस चुका है। ये देखिए उनके साथ साथ बहुत उनके प्रवक्ता लोग परेशान हो चुके हैं। ये देखिए गाड़ी फंस चुका है। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।